Subscribe now and press the bell icon. Never miss an update. आंनाबो जाथारला माथो लेखाखौनो मोजां नायनो मोनाखै एखेबारे जाथारला मा जागोन सोंहैनो नामाथाय थांनानै सोंहैनायसैथ' थ' बिदिबा सारनाव सोंहैनो थ'लाय सोंहैयाबा जानाय नंलालै आंना माथा गरम जालांबाय आंना जाथारला एकदम टिउसन लानाया थ'लाय थांनानै सोंहैनायनि थ'लाय Bos, menjur nang mana nang pi dulu. Let's go. Pulang baik. Yeah.